जोबोद खस्थ' मोनगोन जानायनि उन्दुनायनि मोनफ्रोमबो भाषानि खस्थ' मोनगोन नाथाय गुबुन गुबुन माखासे फिल्मफ्राव नायनानै जों कर्ट कासारिनि बिजिरनायखौ नुबोदों उन्दै समाव माखासे गोसोआव साननो हानाय आरो बुजिनो हानाय गथ' मानसिनाव थाया बेबायदि समाव सोरबा न'खर बायफ्लेनानै मालाबा समाव सोरबा न'खरा लांनानै फेदेरो फोलावो आरो मालाबा समाव सोरबा न'खर बायफ्लेनाय मालाबा समाव बिफाया लांनो ओंखारनाय मालाबा समाव बिमाया लांनो ओंखारनाय मालाबा समाव जाथि खुरमा लांनो ओंखारनाय बेबायदि समाव जोङो नुदों कर्ट कासारिनि माखासे नेम निथिखौ गथ'आ फोरमायनो हानाय आरो गावनि गोसोआव साननायफोरखौ समाजनि गेजेराव बा आयेननि गेजेराव फोरमायनो हानाय गोहो थाया बेबायदि समाव कर्टआ मोनसे कर्टनि गेजेराव बा माखासे आयेननि गेजेराव गथ'खौ हगारना होयो सोरनि अननायखौ गथ'आ बांसिन मोजां मोनो आरो अबे न'खराव थानानै मोजां मोनो गथ'आ देरसान्दि बुजिनो हासान्दि बेबायदि गथ'खौ खस्थ' मोनै बायदि गथ'आ जेराव थानो गोसो बेयावनो दोनथ'नाय सोरबा न'खराव थानानै मोजां मोनो आरो बे गथ'आ बे न'खरखौ नागारनानै थांनो बानाय बेबायदि न'खराव गथ'आ बुजिनो हासान्दि आरो देरसान्दि बे न'खरावनो दोनथ'नाय आरो जेब्ला गथ'आ बुजिनो हानाय आरो बैसो जानाय लोगो लोगो जेब्ला जायहा आयेनाव मोनलाङो बे आयेननि माखासे बिजिरनाय बायदि जायनि आखायाव गथ'आ थांथारनांगौ आरो जायनि न'खराव थाहैथारनांगौ अब्ला गथ'आ थांनो गोनां जायो नाथाय जाय न'खराव जबरदस्ति गथ'खौ आखाइनिफ्राय सेना लांदों गथ'आ थांनो गोसो गैया जोबोद खस्थ' मोनदों गथ'खौ जबरदस्ति बोखाना लांदों हयथ' गथ'आ देहायाव खस्थ' मोनदोंबो जानो हागौ आरो जों दिनै नुहुरनायाव जानाय लोंनाय उन्दुनाय गथ'आ जोबोद खस्थ' मोनहैनायखौ जों नुहुरो नाथाय जों माखासे कर्टनि अबेबा फिल्मफ्राव नायोबा गथ'आ देरसान्दि जाय न'खराव थानानै आरो जाय न'खराव अननायखौ मोनदों बे न'खराव देरसान्दि थानो होनायखौ जों नुदों आरो जाय न'खरा हरा होननानै बुङाखै नाथाय जाय लांग्रा बिथांमोनाबो बुजिनांगौमोन गथ'आ देरसान्दि थांलाय फैलाय आरो गथ'आ खस्थ' मोनै बायदि बेबायदि मोनसे राहाखौ समाजनि गेजेरावबो बिजिरनांगौमोन जों फिल्मफ्राव नायोबा मोनसे राहाखौ दंमोन जेब्ला कर्टआव बिजिरो अब्ला गथ'आ जेबो फोरमायनो रोङा खालि अननायखौल' आरो जेराव थानानै मोजां मोनो बेखौल' गथ'आ बुजियो बेबायदि समाव गथ'खौ खस्थ' मोनै बायदि जाय न'खराव थानानै थाथारनो मोननाय आयेन गैया आरो लिखित गैया अब्लाबो कर्टआ देरसान्दि बुजिनो हासान्दि बे न'खरावनो दोनथ'नाय जायो दिनैथ' बे 5 बोसोराव बा 6 बोसोराव मा बुजिदों जबरदस्ति लांदों भाषानि खस्थ' उन्दुनायनि खस्थ' जानाय लोंनायनि खस्थ' मालाबाबो बर' हारिनि जानाय लोंनाय अननाया गुबुन हारिजों गोरोबा नाथाय गुबुन हारिनि थैजों जोनोम जादों अब्लाबो बोसोरसे बैसोआव लाबोनानै 5 बोसोर 6 बोसोर बैसोआव हाबबाय 4 बोसोर 3 बोसोर 4 बोसोर अननाय मोननाय बा होनाया मामुलि नङा दिनै हांमा सुरै सुरै जायनि न'खराव थानो गोनां जादों जबरदस्ति लांनाय सेख'नाय गथ'आ गारि गाखोनो हाया लांनाय टाइमावबा गथ'आ मा जाखो आरो गथ'खौ जबरदस्ति सेनाय समावबा मा जाखो देहाया आरो दिनै माबायदि फुथुदों माबायदि जादों दिनै जानाय लोंनायफ्रा गोरोबा बेफोरखौ दिनै माखासे कर्टआबो राहा खालामनायनि मोनसे लामाखौ नुहुरदोंमोन देरसान्दि भिडिअनि फुटेजाव नायनानै सोरनिबा मेगनावबो मोदै गनो हागौ सोरनिबा
गोसो गोरबोआव गाबखांनो हागौ। आंनि मेगनावबो मोदै गनो हागौ, सोरनिबा मेगनावबो मोदै गनो हागौ। जाय गुबुन हारिनि सासे गथ'आ गोदाव सोराव जानायनि उनाव सासे बर' न'खरा लाबोनानै फेदेरबाय फोलावबाय, दाव दाव अननानै दांलाय बिलिरलाय फेदेरबाय, बोसोरब्रै बोसोरबा अननाय होनानै जेरैबायदि अननायजों दिनै जबरदस्ति आखाइनिफ्राय आरो गथ'आ थांनो गोसो गैथारै जेरैबायदि जबरदस्ति सेनानै लांदों। नाथाय जों मालाबा मालाबा गुबुन गुबुन माखासे फिल्मफ्राव जों नुयो, जेब्ला कर्ट कासारि आयेन माखासे बिजिरनायफ्राव जों नुयो, जाय गथ' मानसिया बुंस' हाया आरो गोसोआव साननायखौ फोरमायनानै लानो हाया, बेबायदिखौ मालाबा जों नुयो कर्टफ्राव गथ'खौ उदाङै हगारनानै सोरनि अननाया आरो अबे न'खराव थानानै अबे जायगायाव थानानै गथ'आ साबसिन मोनो। मालाबा समाव जों नुयो बिफाया बांसिन अनो ना बिमाया बांसिन अनो, दा सोरबा समाजनि गेजेराव बांसिन अनो, गथ'आ सोरजों थानानै आरो सोरनि आखायाव आरो अबे न'खराव थानानै बेखौ मोनसे कर्ट कासारिफ्राव गथ'खौ हगारना होयो। जाय अनो, जायनि अननायाव गथ'आ थानो लुगैदों, बे न'खरावनो देरसान्दि गथ'खौ थानो थाखाय मोनसे राहा खालामना होनायखौ जों नुयो। जों नुदों भिडिअनि फुटेजाव गथ'आ थांनो गोसो गैया, जबरदस्ति लांदों आरो जाय न'खरा बोसोरब्रै बोसोरबा फिनानै जेरैबायदि दांलाय बिलिरलाय फेदेरनानै गाबगु खुगु जबरदस्ति लांनाया आरो जोंनि भाषा रोंनानै मोनफ्रोमबो जानाय लोंनाय उन्दुनाय गुबुन हारिजों आरो जोंनि बर' हारिजों माखासे गोरोबा, उन्दुनायखौनो होन, जानायखौनो होन, अननायखौनो होन, एसेबाबो आलादा। गुबुन हारिनि गथ'खौ उन्दै समाव लाबोबाय, बिनि उनाव गथ'आ जोंनि भाषा, जोंनि जानाय, जोंनि माखासे नेम निथि कालसारखौ दिनै गथ'आ स्पष्ट गावनि मेगनजों आरो अननाय फेदेरनायखौ दिनै मोनदांनानै बे न'खरावनो जोनोम मोनदों, बै आदा बाजैखौनो जोनोमगिरि होननानै आरो जाय न'खरनि थानाय गावनि बिदा बिब' साननानै गनायनानै साननानै दं। अराय सम बे न'खरावनो जोनोम मोनदों आरो बे न'खरावनो आं अननायखौ हर सान नुदों। गथ'आ नागारा, गथ'आ गाबगु खुगु थांदों। नाथाय समाजा मोनसे बिजिरनाय बा आयेनजों मोनसे बिजिरनाय, सावरायलायनायजों मोनसे समाधानखौ खालामनो हानायखौ नुहुरदोंमोन। गथ'आ देरसान्दि, गथ'आ बुजिनो हासान्दि आरो जाय न'खरा फेदेरदों फोलावदों हरा होननानै बुङाखै, आरो जाय न'खरनि बिफाया लांनो फैफिनदों बेबो बुजिनांगौमोन। दिनै गथ'आ जानाय उन्दुनाय जोबोद खस्थ' मोनहैगोन, देहानि खस्थ' मोनगोन, जानाय माखासे लोंनाय इंगेजआ एसे आलादा जायो। हारसाफोरनि जानाया आलादा, बर'फोरनि जानाया आलादा आरो अननाय माथो होनाय मोनफ्रोमबो आलादा जायो। बिनि थाखायनो गथ'आ जथेस्थ' खस्थ' मोनगोनखौ नुहुरदों। साननैसो माथोनि खस्थ', जानायनि खस्थ', उन्दुनायनि खस्थ' बेखौ क्लियार नुहुरो। बिनि थाखायनो गथ'आ साननो हासान्दि, बुजिनो हासान्दि बे न'खरावनो दोननायनि राहाखौ समाजनि गेजेराव सावरायलायनानै आरो कर्ट कासारियाव फिल्मनि माखासे काहानिखौ नायोबा जथेस्थ' राहाखौ दंमोन। जाय गथ'आ दिनै स्पष्ट उन्दै समाव माथो रोङै समाव लाबोनानै जोंनि बर' रावखौ दिनै स्पष्ट रोंबाय, स्पष्ट बर'नि जानाय लोंनाय कालसारखौ दिनै नुबाय आरो थैजों
रिलेसन गैयाबाबो बोसोरसेनि उनाव मोनफ्रोमबो जानाय लोंनाय आरो नेम निथिखौ दिनै स्पष्ट मेगनजों नुबाय आरो रावखौबो रोंबाय। दिनै जथेस्थ' गथ'आ गुबुन हारिनि थैजों जोनोम जादोंबाबो नाथाय बोसोरसेनि उनाव गथ'आ जोंनि बर'नि जानाय लोंनाय माथो स्पष्ट कालसारखौ बुजिनो हानाय जाबायमोन एसेबाबो। बेबायदिखौ माखासे कर्टनि राहाजों जेरैबायदि फिल्मफ्राव जों स्पष्ट नुयो, गथ'खौ सोंनाय फिननाय खालायोबा माखासे एन्सार होनो रोङा गथ'फ्रा आरो गोसोआव जा सानदों बेखौ एन्सार होनो हाया। बिनि थाखायनो जों फिल्मनि माखासे गुबुन गुबुन हारिनि फिल्मफ्राव नुयो माखासे कर्ट कासारिनि नेम निथिखौ गथ'खौ हगारना होयो। गथ'आ जाय न'खरनिफ्राय थांनो गोसो गैया आरो जायनि अननायनिफ्राय थांनो गोसो गैया, गथ'खौ देरसान्दि बे न'खराव दोनथ'यो। बिनि उनाव गथ'खौ जेब्ला बुजिनो हानाय आरो साननो हानायनि उनाव गथ'खौ हरनांगोन आरो गथ'खौ दैथाय हरनांगोन आरो गथ'आबो थांनांगोन होननानै मोनसे कर्टआव लिखित दोननायखौ जों नुयो गुबुन गुबुन फिल्मफ्राव। आंनि गोसो गोरबोआव आं दिनै गाबखांदों आरो अबेबा अबेबा फिल्मफ्राव नुनायखौ आं बुंदों, दांलाय बिलिरलाय फेदेरबोनाया मामुलि नङा। मालाबा समाव लोमजानाय, मालाबा समाव गुस्थि एरनाय माथो फोरोंनाय, मालाबा समाव दांलाय बिलिरलाय थुखैनाय देलायहोनाय आरो गावनि बेसेन गोसा समखौ दान्दिसे सम गेलेनानै बोसोरब्रै बोसोरबा फेदेरबोनाया मामुलि नङा। नोंनि गोसोआवबो गाबखांनो हागौ, आंनि गोसोआवबो गाबखांनो हागौ, नाथाय जानानै थांनायखौ मा खालामनो? जाय न'खरा फेदेरबोबाय आरो जाय न'खरा लांफिनबाय, थांलाय फैलाय जाहाथे बै गथ'आबो बे अननायखौ रिलेसनखौ लाखिलायोबा मोजां जागोन। नाथाय गथ'नि माखासे खस्थ' मोनगोनखौ दिनै समाजनि गेजेराव बुजिनांगौमोन आरो जाय लांग्रा बुजिनांगौमोन। जथेस्थ' गथ'आ खस्थ' मोनगोन बे रोखा। गासैबो देहाया खस्थ' मोनगोन बेखौ बयबो बुजिनांगौमोन। जियानो जा मानो उननि समफ्राव थांलाय फैलाय आरो बे नानियाबो जाय जबरदस्ति आखाइनिफ्राय लांजादों, जाहाथे उननि समफ्राव बुजिनो हानाय आरो गावनि गोसोआव सानखांनो हानाय जायोब्ला जाहाथे थांलाय फैलाय आरो बे न'खराव सम सम फैफिनोबा जोबोद मोजां जागोन। बेखौनो आंनि गोसो गोरबोजों आं खावलायहरो।